A ceremonial program was organized by IPFT Gandatwisa Division Committee on Sunday, where a total of 89 voters of 31 families left various parties and joined with IPFT. IPFT leaders welcomed the newcomers by handing over the party flag. On this day, the party joining program was held in Hatimatha Market, organized the Gandatwisa Division Committee of IPFT. The newcomers were warmly welcomed by Sri Charanbasi Tripura, President Gandatwisa Division Committee, and Prem Sadan Tripura, Assistant General Secretary of the IPFT Central Committee. Belaina Hambai, Tini 22 तारिख June 2025 रविवार साल बेलायना खाक सांगो तिनी हातीमाथा तथा मायुं बक्रक हाती बार अजागा जिनि पार्टी IPFT नंगुई कायसा तिनी जॉइनिंग एबा तिनी प्रचार सभा ओ सभागो जों तिनी जॉइनिंग मांखा 31 परिवारनि 89 भोटार जिनि विभिन्न दाल बिदाल याकारै पार्टी याकारै जोंनि IPFT दा बर'खौ जइन खालामबायगा अबनि बागै जों ब्रगनो खाबाय खुबाय लामसबो जोंनि लगे दङ जोंनि पार्टीनि डिभिजननि प्रेसिडेन्ट बरमगोनां चरणबासी त्रिपुरा एवं जोंनि एडभाइजारि कमिटिनि चेयारमेन बरमगोनां उत्तम कुमार त्रिपुरा एवं IPFT नि एवं ओ एलाकानि जोंनि 3टा पन्चायत दिनै কৈलाংसिং रतनगर एवं दिनै दलपति बिसिनि जारा जोंनि तांफुं दैफां बनि चाइतं मुंबाइनो दिनै 31 परिवारनि 89 भोटार जिनि दलो सामिलंखा जों बरनो खाबाय खुंबाय लाबसगो एवं डिभिजननि अंगै जों बरनो हामबाय आफारो जिनि प्रत्येकबार जिनि दलो ताकबो जॉइनिंनि बागै चले दङ चाइतगै दङ मियाबो जिनि रामनगर कालाजारियाव जॉइनिं अंखा दिनै हातीमाथा अंखा अपनि बागै बिस्कांबो जिनि जॉइनिं दङ एंगाय रायमा बिलियो जों बिस्कांगो जे फानुइ बुसानानि बागै हायना हाय 2018 गो जे बाबे जों दिनै अरो एकक बाबे दिनै IPFT जयला माने हायके बिस्कांबो जिनि टारगेट ADC एवं जोंनि विधानसभा जों टारगेट खालायनो सामु खाय दङ Bureau Report Chini Khorang.